हामबाय बेलाइनाव दिनै सालमारि 9/1/2022 नि सालाव बेसगाय आं पहिलावनो हामबायना मोजोंगो चिनि बेलबारि आर्ट ब्लक नि बिसिङाव खबजाक बेलबारि हांराय कमिटिनि बखाक्तै त्रिपुरा हास्तिनि जतो तंग्रकनो बेसगाय दिनै प्रेस मिट मा खायमिनि कारनखा जों चिनि अरो बेलबारि सुइस गेट नियर मनफोट बाजार गानावो दुबितला तैसा बेलबारि सुइस गेट जों बसगां फायनाय 13 जानुवारि 2022 आठ दिननि सालाव हांराय तेरनो कितेंगै चिनरो कायसा अस्थि विसर्जन आमाय थाइ सानामनाय अस्थि विसर्जन खालायमानि एकटा उद्देश्यखा अरो आमजानि नों आंहाय गरै तंजानाय लुकुरक बर'रक बाक्सा हाक्सलखौ थाङै खिबि मानजाया दंगो गरै दंगो जुगिया दंगो आमाहायरक दंगो इनके बर' हासल थाङै खिबना थाङै बर'नि रां फैसा गोबां मासखरायनो नांगौ आमाहायरक ना हारिनो जोंरो अस्थि विसर्जन नारगौ आबाहिता दरना 16-17 बोसोर रमै अरो हांराय तेरि खालायजागै दंगो बसगां रबो खालायजागनाय गारो अ हांराय तेरनि दिनाव साब फायमान थाखाय फायनाय जोंनि इएम सार्चआवनो जों इनभाइट खायखा बर' फायनाय ताइ चिनरो रिजार्भ मुसुक आमहायरक दंनाय सुपारस्टार ताइ अर्केस्ट्रा आमहायरक दंनाय कालचारल प्रोग्राम रिजार्भ मुसुक प्रोग्राम जादु कलेज हायरक आमहाय बाताय मं दंनाय आबाहिता हमने कोजिन दंनाय सालसारमै दंनायता एक दिन 13 तारिखनि हरो प्रोग्राम खालायजाब कि जे ओ अस्ति खिमने फाइने रंना बंनि बागै ताम लजिक दं कुनु तंनानि फायका नक तांजा बंनि बागैबो चिनरो कीर्तन रक दङ इनके ताइ गोबां ब्राह्मण फायनाय आमहायरनो तै जों लजिक दं ताइ जामुं नुमु बेफोर व्यवस्था जों चिन कमिटि ट्रक থেকে खालायनाय बेलाबारिका हामबाय थाजिं साइथांका चिनि नि इनको अजामारनो कारण जे आज 13 तारिखनि जे जारा दखानपाट बा गानागिरि केबो खायना मोसं दं दांखा बानिया खायना मोसं दं दांखा पाइनाय फालाय जत्त ताखो खासिन जत्त ताखो बुखु जत्त फायर काहाम के फाइ मानाय फालि मानाय अब जों जत्त नाम तिनै जत्त आबनि बेतन जों अब लुवा जिबाय खाबन तो कुन अब करि जत्त तिनि थांनानि हिमनानि जत्त सुजुग सुबिदा दङ चिनि म थाइत नर कामगन साइबां kana बेलबारि जे आरडि ब्लक खबजाक म जे जा मेन रोड जम्पुजला तो yang chompong nogor jet orudono sujeta jung orono mo thaisam jak je chini takhuk bukhuk ba buma bufa kebo je nini bekreng kebo tubunai ba khibinai amti rok je khasong tongnera muchung tongnera borok phayir phaimani khibi paimano haita hambai to abo lukurang thani to agin simo kok kacar jak অথচ তাবুক বসঙ্গাবো কচাই তং সায়ু তংখ কারণ জগ ও যে চিনি ও যে ড্রাগস ও জিনিস जों কাহামকে जों हासलमा तंनाय चिनि जे ताबुक जे सिचुएसन जे सिगला चालेरक बेसिरबाग फ्लाइने आबो नुजक तंग दङ जे ड्राग्स युज खायमनि जाते आबोनो जों आबो जेसखौनो हासलैनाय आबोनो जों केबिं मुङै मा बाजानाय आबोन तैनाय